दिनैनो फार्स्ट जोंनि रायमना हाग्रामाखौ थांनाय समाव जेब्ला जोङो नेशनेल पार्क हिसाबै डिक्लेयार होनाय बिनि उननिफ्रायनो जोङो नाजाबाय दङमोन प्रिन्स एरियानि साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो लोगो हमनानै बे ओनसोलखौ माबोरै जौगाहोगोन आरो बे हाग्राखौ जोङो लाखिनानै जोंनि थांना थानायनि राहा लामाखौ जोङो माबोरै संग्रिखांफानो हागोन बेखौ लानानै जोंनि बे प्रिन्स एरियानि गासैबो एनजिअनि दैदेनगिरिफोरजों सावरायबाय थाबोदों आरो थांनाय दान मोनसेनिफ्राय जोङो खोब स्ट्रंलि बे खामानिखौ मावदोंमोन जायनि जाहोनाव दिनै 57 सा जोंनि सिखारिफोरा जायफ्रा बेखौनो थांना थानायनि राहा लामा हिसाबै लादोंमोन बिथांमोना दिनै आखाइ दैखांफैबाय आरो बे जोंनि थाखाय खोब मोजां रादाब मोनसे समाव थांनाय 17 बोसोर बा बिनि सिगांनि बोसोरनिफ्रायनो हाग्राया बिफां-लाइफाङा बे हालामाव थानाय जिब जुनारा दुखुनि मोदैखौ बोखारदोंमोन नाथाय दिनैनि समनिफ्राय बे रायमना हालामाव थानाय नेशनेल पार्कआ रायमना नेशनेल पार्कआव थानाय गासैबो बिफां-लाइफां गासैबो जिब जुनारा दिनै सुखुनि मोदै बख'नो हासिगोन बा सुखुनि मोदै गहोनो हासिगोन। बिथांमोननि थांना थानायनि राहा लामाखौ जोंनि बिटिआर सरकारा आखायाव लादों आरो बेखौ नोंथांमोना लासैनो नुलांबाय थागोन। पारमानेन्ट थांना थानायनि राहा लामाखौ होनो थाखायनो जों थियारि जानानै दङ। 58 फलानफ्रा फैनानै बेवहाय गावसिनि हाथियार आरो बायदिसिना मैनि गं मैदेरनि हाथाय बायदिसिना बेवहाय गथायफैदों आरो बिथांमोना इयुनाव सिखार खालामला होननानै बिथांमोना दिनै फैदों जों बिसोरखौ बरायदों आरो दिनैनि समाव जोंनि नेशनेल पार्क जि दङ जोंहा वाइल्ड लाइफ बेफोरो जोंनि मोनफा मोनफा गिदिर धोन बे धोनफोरखौ जोङो बासायनानै लाखिनांगोन दा अब्लासो जोंनि आबहावाया मोजाङैनो थानायजों लोगोसे बेफोरो जोंनि थाखाय मोनसे गिदिर इक' टुरिज्म बियो जानो हायो दा बिनि थाखायनो बिथांमोना फैनायखौ जों बरायदों आरो बिथांमोननि थांनानै थानांगौनि थाखाय दिनै जोङो 50,000 करि बिथांमोननो चेक होगोन बिनि उनाव 1,20,000 करि IBS स्किम होगोन आरो बिथांमोननि जि आइजोफोर दङ न'आव बिथांमोननि थाखाय मोननै जोङो हेन्डलुम क्लास्टार जोङो गायसननानै होनो सानदों आरो जायफोर दिनैसिमबो बेबायदि सिखार खालामनाय हाबाफारियाव दङ आं बिथांमोनखौ खावलायदो बिथांमोना थाबैनो फैनानै सारेन्डार खालामफैनांगौ एबा मेन स्ट्रिमाव फैनांगौ जोङो बिथांमोननि जिउ खुंनायखौ दायित्व लागोन आरो बेजों लोगोसे मोनसे खावलायबानो सानदों जायफोर दिनै दंफां खावनाय एबा दंफां दाननाय बा खामानिफोरखौ मावबाय थादों बिथांमोनाबो बेखौ दोननांगौ आरो बिथांमोननि थाखायबो जोङो थांनानै थानायनि माखासे राहा लामाफोरखौ जोङो दिनै बानायगासिनो दङ।